खुलुमबाय बयनिसिमबो आङो मोननैसो आपडेट भिडिअ लानानै फैदों। दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ होदोंमोन जिथुनाखि खैलामैला एम इ स्कुलाव 6 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसुलिया गोमानानै दंमोन। बे भिडिअखौ नोंथांमोना निसय बयबो नुसनखाबाय जानांगौ। दा बे फरायसुलिनि खबरा मा जाखो बेखौ आङो न'खरनि बिमा बिफाजोंनो मिथिनानै लानि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। ओमफ्राय बिनि सिगां आं मोनसे भिडिअ होनि जिथुनाखि आइला बङाइगावनि खोलाहा थानाय नुथुनपारानि आयुर्वेदिक स्ट'राव गोबांथार मानसिफ्रानो मुलि जानानै मोजां जाबाय। ओमफ्राय सारा एसे भिडिअ लानो होनायलाय आं एसे लानो नागिरदों, नोंथांमोना जोबजासे नायलां। दायो मेन लकेशनाव मोनफैबाय आङो। नै नायनानै लादो, नान्दि आयुर्वेदिक स्ट'र बेनारावहाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि प्रयजन जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। नै गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होदों, नायनानै लादो मोजाङैहाय। ओमफ्राय स्क्रिनशट मारिनानैहाय कल खालामहरनो हागोन, मोननैयावबो मोनगोन। ओमफ्राय बेयावथ' नानानथा रोखोमनि आयुर्वेदिक मुलि मोननाय जाखायो। नोंथांमोना आंनि चेनेलाव नुखाबाय जानांगौ। गोबांथार मानसिफोरानो मोजां जानानै थांबाय, ओमफ्राय मोजां जागासिनो दङ। खुलुमबाय सार। खुलुमबाय। ओमफ्राय माबायदि मानसिफ्रा दायो फैगासिनो? माबायदि बेमारफ्रा मोजां जागासिनो जायो? गासिबो मेरला रिजाल्ट दं। आंनावबो बिराद गोबां चेनेलाव होखाबाय, जोबनो गैयै मानसिफोर मोजां जानायनि। ओमफ्राय नैबेलाय माथो इयो ब्लेक कब्रा ना माथो? ब्लेक कब्रा। आदसा, ओमफ्राय सारनावबो दं ने एभेलेबेल? एभेलेबेल माने कार्टन सोलिगासिनो दं। कार्टन दङ। ओमफ्राय जेनेबा बे ब्लेक कब्राखौहाय माबायदि दामाव हरो सारा? आं 300 हरो। मोनसेयाव 300? नैयो 300ल'? औ। आया, ओमफ्राय अनलाइन जागोन ना जाया? जायो। ओमफ्राय जुदि दिल्ली, बम्बे, गुजरात जिखुनु जायो। ओमफ्राय जेनेबा बेफोरो मा मा? सब एखेखा, एखेखा माने नामा आलदा आलदा। बांसिन खामानि हरो बे। नैबे औ। बे ब्लेक कब्रानिफ्रायबो देन्जारसिन आरो बेयो? ब्लेक कब्रानिफ्राय बे साबसिन आरोखि। आदसा। ओमफ्राय बेनिफ्राय बे आरो बेसे साबसिन। ओमफ्राय नैबेलाय? बेबो थिगै दं। आदसा, बेबो थिगैनो दं। आदसा, आं मोननैनि बेसे रिजाल्ट मोनबाय आरोखि। बेजों रिजाल्ट मोनबाय। ब्लेक बारा रिजाल्ट गैया। बे बारा रिजाल्ट गैया। ओमफ्राय नैबे बेसेबांनि फाननायखौ? बेबो एखेखा दामा। 300? दाथ' मोननै बुस्थु सेक्सनि थाखाय लाबोदों आं। नामखौ देखाया। एसे प्राइजआ एसे बांसिन आरोखि दामा। खिन्थु रिजाल्टआ 100 नङा 200% गेरेन्टि। आदसा दे। बिराद मोजां। मोननै जातनि दङ दा। बेखौ इउट्रियास टिउमार, गल ब्लाडार स्टन, ओमफ्राय माय'मा टिउमार, किडनियाव स्टन, पेरालाइसिस। आरो गथ' मोननायाथ' मेरला मोनबाय दा आंनाव। प्रत्येक मासाव रिजाल्ट दं गथ' मोननायनि। उन्दैफोराबोथ' उन्दैफोरनि जे थाबायनो हाया, रायज्लायनो हाया, पलिअ' बादि, बेयावबो मेरला रिजाल्ट दं। दिनै बाजार जागासिनो दङ। ओमफ्राय दाख्लै आङो बैयावनो भिडिअ होनाय जादोंमोन। ओमफ्राय नै नानिया बेयावनो थायोमोन आरोना, बिमायनि न'आव। ओमफ्राय दा आं न'खरनि गारजेनफोरजों मिथिनानै लानि। नै बिमाय ने? औ, बिमाय। ओमफ्राय बिमा बिफा जाहैबाय। ओमफ्राय ओरै थादो आदाया। ओमफ्राय नानिखौ मोनबोफिननाय जाहैबाय ने? औ। दा जेनेबा माबायदि मोनबोफिननाय जाखो, अबेनिफ्राय एसे मिथिहरदो जेनेबा। गिबियावनो एसके ब्लग बड' चेनेलखौ हामबाय होग्रोनाय थाबाय। दिनै एसके ब्लग बड' चेनेल नायगिरि रायजो राजा आइ आफामोन। मानोना दाख्लै समाव जोंनि न'खरनिफ्राय आंनि बियानै फिसाया गोमानानै थानायलाय बेखौ माखासे पुलिस प्रसासनखौ लानानै एक्स इन्डिभिफोरखौ लानानै दिनै गुवाहाटीनिफ्राय लाबोफिननाय जाबाय। जाहाथे दिनै बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर हरबाय। माने बिथांमोननि मददजों, बिथांमोननि हेफाजाबजों जों मोनफिनबाय, दा न'खराव सफैफिनबाय आरो। बेखिनियानो। जोंबो मोजां मोनबाय गोसो गोरबोनिफ्राय। बे गथ'आ फरायलांफिनथोंसै, गियानखौ गाव लाबावथोंसै। जेब्लानाखि बैसो जागोन होमब्लानाखि गावनि गोसोसै। दा माने जोंबोथ' भिडिअ खेबग्रा हिसाबै दा आदामोना लिंहरबाय थानाय हिसाबै आं खेबफैनांबाय। ओरै नै आदामोना लिंहरबाय, उफाय गैया। ओमफ्राय दा गोजोनथाव खौरां, दा नानिखौ मोनफिननो हाबाय। ओमफ्राय भिडिअ बानायफिननायनि मेन माबाया बेनो, आदामोना होदों नालाय गोबां मानसिफ्रा माबायदि जाखो होनना खबरखौबो लानो लुबैयो, मिथिनोबो लुबैयो। ओमफ्राय बायसान्स नानिया अबावबा बेरायगोन मागोन होनानै भिडिअ होनानै दोनजानाय हिसाबैहाय अबावबा नुला लाखियोब्ला माने गथ' मानसि हिसाबै एसेब्लाबो मानसि हिसाबै लाजिनाय फैगोन। दा बेखौनो माने मिन्थिहरनाय जाबाय आरो। दा नानिखौ मोनबोफिननाय जाबाय ने आदा? औ। दा नै बेथ' बिफा जाहैबाय, बिमा ने? दा आं जेबो सोंलायनांगौ गैला, दा मानसिया मोनबोफिनबाय। दा बेबायदि आरोखि, नानिया फरायफिनसिगोन बेन।
दा गोबां खस्थ'नि गेजेरजों मोनबोफिनबाय ना औ दा बेनो आरो थेंक इउ सै आदा गोजोननाय थाबाय औ